गेदेरथार मोनसे खौरां बेनो जाहैबाय जोंनि इयुथ्सफोरनि थाखाय जोङो जेखौ डिक्लेयार होबोबाय थादोंमोन मिटिं दावथिं बुंबोबाय थादोंमोन दा 100 कोटी थाखा जोङो इयुथ्सफोरनि थाखाय बाहायगोन जाय इयुथ्सफ्रा स्किल डेभेलपमेन्टनि सार्टिफिकेट दं जायफ्रा माने बेफार बानिज्य खालामदों बिथांमोननि बेफार बानिज्यखौ जौगाहोनायनि थाखाय जे राङारि अनसुंथाइ होनाय बे खामानियाबो सोलिगासिनो दङ। गिबियावनो फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै बिटिसि सेक्रेटारियेटआव आंजों लोगोसे जोंनि बिपिएफनि सासे सेक्रेटारि राजेश भरेल आरो जोंनि सासे इयुथनि मावथि बिथांमोनहा दंफायो आंजों। दा रायजो राजाफोरनो आरो जोंनि इयुथ्सफोरनो मोनसे गोजोन खौरां जों दैथायहरनो सानदों जे बिपिएफ सरकारा थांनाय बिसायख'थियाव जेफोर हाबाफारिफोरखौ गेरेन्टि हिसाबै फोसावबोदोंमोन दा बेखौ जों मोनफा मोनफा फारियै मावफुंलांनो थाखाय आवगायगासिनो दङ। गिबियाव जोंहा मोनफ्रोमबो समस्थियाव 833टा सेल्फ हेल्प ग्रुप आइजोफोरनो थाखाय राङारि अनसुंथाइ होनाय बे हाबाफारिया दिनै सोलिगासिनो दङ। लोगोसे जोंनि गरिब दुखिया मानसिफोरनो 10,000 IBS होनाय बे खामानियाबो दिनै तीव्र गति बा गोख्रैयै खारगासिनो दङ। लोगोसे जोंनि सेनियर सिटिजेन आरो हेन्डिकेप बिथांमोननोबो राङारि अनसुंथाइ होनायनि खामानिया सोलिगासिनो दङ। अफिसियेल प्रसेसा सोलिगासिनो दङ। बेजों लोगोसे गेदेरथार मोनसे खौरां बेनो जाहैबाय जोंनि इयुथ्सफोरनि थाखाय जोङो जेखौ डिक्लेयार होबोबाय थादोंमोन मिटिं दावथिं बुंबोबाय थादोंमोन दा 100 कोटी थाखा जोङो इयुथ्सफोरनि थाखाय बाहायगोन जाय इयुथ्सफ्रा स्किल डेभेलपमेन्टनि सार्टिफिकेट दं जायफ्रा माने बेफार बानिज्य खालामदों बिथांमोननि बेफार बानिज्यखौ जौगाहोनायनि थाखाय जे राङारि अनसुंथाइ होनाय बे खामानियाबो सोलिगासिनो दङ। दा बे खामानिखौ जों मावगासिनो दङ। दा जोङो माखासे खामानिखौ दिनै अलरेडि माखासे जिल्लाफ्राव मिटिं दावथिं खालामनानै फोरमायनाय जाबाय। दा बेबादिनो जोंनि इयुथ्सफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय जोंनि आइजोफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपआव राङारि अनसुंथाइ होनाय दिनै गरिब दुखिया मानसिफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय दिनै हेन्डिकेपफोरनो होनाय बैसोगोरा मानसिफोरनो होनाय बे खामानिफोरखौ जोङो मावफुंजोबनानै फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि 10 फेब्रुवारिनि गेजेराव बा 10 फेब्रुवारियाव होनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा दिनै खामानिखौ गोख्रै मावनो थाखाय बिथोन होदों। दा बेबादिनो जोंबो खामानिखौ मावगासिनो दङ। दा ओंखायनो बे जोंनि गेरेन्टि हिसाबै बे खामानिया दिनै जाफुंसारनायनि लामायाव ओंखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आं दिनै बेखौनो खौरां दैथायहरदों जाहाथे नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा। हाग्रामा सारा जेखौ खोथा होयो बेखौ मावफुङो दिनै बे मोनसे फोरमान जानो थांगासिनो दङ। जोङो गुबुन राजनितिक दोलोनि बादि जोङो रायजोफोरखौ जागोन मावगोन जों बेबादि जों कमिटमेन्ट होआ। जेखौ कमिटमेन्ट होगोन जों बेखौ मावगोन। दा बेनो मोनसे जोंनि मोनसे मडेल बिटिसि आरो मडेल हाग्रामा महिलारिनि दिनै बे जानो थांगासिनो दङ। दा बेनि अनगायैबो लामा सामा दालां बानायनाय मानाय बे हाबाफारिफ्रा सोलिगासिनो दङ। जोङो राङारि जेनाखि SOPDनिफ्राय फैसा फैनांगौमोन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय दा बेवहाय जों 250 कोटी थाखाल' मोन्दों। प्रमद बर'आ माखासे रांफोरखौ दिनै बाहायलांजोबनायनि थाखाय नैबे 4 मासाव जोङो डेभेलपमेन्टखौ जों स्पिड आप खालामनो हायाखै। आफ्टार दिनैहाय MLA इलेक्सन बा जोंनि गोदान बाजेट जिहेतु जागोन 26-27नि थाखाय दा बेवहाय जोङो तीव्र गति एखेबारे जोङो मावनानै जोङो बिटिसिनि जेसेबांनाखि लामा दालांनि समस्या बा माबा समस्याफोर बेखौ जों थिग खालामनो थाखाय दिनै आखायाव लाबाय। दा बेवहाय माने गुदु गादा गैया। जोङो बिराद लुज खालामदों। खौरांखौ जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव होखाजोब्बाय। ब्लक कमिटियाव थांजोब्बाय। थ्रु इयुथफोरनि गेजेरजों थांदों इयुथ कमिटिनि गेजेरजों आरो जोंनि जायफोर माने एसपायरेन्ट एप्लिकेन्टफोर बिथांमोना डिस्ट्रिक्ट ब्लकजों माने जगाजग खालामबानो बेखौ मोननायनि बेबस्थाखौ खालामनो हागोन। दा बे गुदु गादा जेबो गैया।